हेलो लोगोफोर दिनैहाय मोनसे गुबुन आलादा आरोबाव दिनैनि टपिकआ जाहैगोन दाखालि साननैसो जोंफोरो मा नुबाय थादोंमोन बिजनीयावहाय ना मोनसे अफिसावहाय आसुआ मा खालामदोंमोन बर'नि ना बर'जों लिरनाय बर' हांखोजों लिरनाय आरो इंलिश हांखोजों लिरनायनि थाखाय आसुआ बेनारखौ बोख्लायदों बा साइनबर्डखौ बोख्लायदों। दिनै बिथां आसुआ एथराब दिनै बिजनी बायदियाव खालामदोंबा जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव CHD ना CHD फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिनि गेटआव साइनबर्डखौ नायहैदोंना नायहैयाखै बियो अनलि इंलिशजोंल' लिरनाय दङ CHD गेटआवहाय बेखौ मा खालामगोन जोंनि बर'निबो गैया अनलि इंलिशल' लिरदों आसुआ थांना बुख्लायहैथों थ' जिखियानो जादोला बिबो मोनसे एग्जाम्पल आरो मोनसे दंबावो CIT बावहायबो बर'जों लिरनाय गैया हिन्दीजों लिरनाय दं आसुआ अखमियाजों लिरनाय गैया आसुआ बोख्लायहैगोन ना बेफोरखौबो नायनाया मोजां आसुआ ओरैनो जानला मानला बुख्लायलाबायनाय बा माबा मोनसे खालामनाया बे जायाखै आसुनि दैदेनगिरि जेरैबायदि बिथांनि जाखिनि स्पिच होनाय जेरैबायदि बाथ्रा बुंनाय बेफोर बाथ्राखौ नायोब्ला बिथाङा बर'नि प्रति बर' हारिनि प्रति बर' रायजोनि प्रति जेबो साननाय गैया बर'आ माने जेबो खालामनो हाला बेफोरबायदि स्टाइलावसो मावदों आरोखि बुंदों बिनि जिहेतु बडि लेंगुवेज ना बिनि खोथा बुंनाय मानाय बेफोरबायदिसो नुहुरदों बर'फ्रा दिनै गोबां माहारियारि आफादफोर दं जेरैबायदि आबसु दं जेरैबायदि बनसु दं बेफोरबायदिनो गोबां आफाद फिसा दल संगठन दं नाथाय दिनै आबसुआबो ओंखाराखै आबसुआ दिनै अनलि स्टेटमेन्टल' होनानै दं दिनैसिमबो बिजनी बायदियाव दाखालि आबसुनि दैदेनगिरि बिथांमोना आसुनि सायाव बेनारनि सायाव माखासे बाथ्राखौ खेंफोरथिखौ होदों जेरैबायदि गोबां जायगायावनो बर' रावजों लिरनाय गैया क'क्राझाराव आं दिनै गोबां जायगा गिदिंदों CHD अफिसनिफ्राय लानानै PWD गुबुन अफिसावबो गिदिंहैदों कयेकथा जायगायाव बर'नि लिरनायखौ नुवाखै आं खेबनाबो लाबोआखै फट' खेबस्लाबनो हायाखै आङो फट' खेबस्लाबनो हानायमोनबा आङो दिनै बेखिनिखौ होगौमोन जिखियानो जाया दिनै बनसुआबो गोबां जायगायावहाय मोनसे सुनैजों लिरनायखौ नुनो मोनदों जाय हक बर'नि जायगायाव बर' रावजों लिरगोन बयबाबो लिरनो मोननायनि मोन्थाया दङ ओंखायनो बेफोरबायदिनो सांग्रां जानांगौआव बर' लेंगुवेजखौ जों गिबियावनो लाग्रोनांगोन बिनि उनावसो आदारफोर गुबुन ट्राइबनि लायोबा लाजाबाय लायाबा दोनजाबाय सेकेन्डआव इंलिश दोनदो थार्डआव हिन्दीफोरखौ दोनजायो जोंनि मानिथो काउन्सिल बिलाय मानिथो रिजन बिलाय जोंनि रावखौ जुदि फार्स्टआवनो जुदि लिरनो मोनाब्ला बावहाय जोङो गुबुन ट्राइबनिखौबो लायोबा गाबोन समफोरनो जुदि ST जायोब्ला सरनियानो थियंगालनो माबा माबिफोर जेरैबायदि आदिबासि राजबंसि बेफोरबो जुदि BTRआव बा BTCआव ST खौ जुदि मोनहैयोब्ला बिथांमोननिखौबो लिरहैनो गोनां जागोन बिथांमोना जुदि ST जायोबा HCDल' हाबिनो माथो गिदिर बाथ्रा बिलाय लिरखानांगोन निस्सय होमब्लालाय नों साइनबर्डआलाय बेसेबां गिदिर थानांगोन बेसेबां गिदिर जानांगोन नों फिसा हांखोजों लिरोब्ला बिनि आखरखौनो सिनायगोन ना मागोन थाङै थुङै नों बर'नि रावा लास्टावसो थाहैजागोन दा जिखियानो जा गुस्लायनायनि नामाव जोंनि बे नैबेफोरबो जोंहा मोनफा आसुआ आं सानो आसुआ दाखालि बेखौ मोजां सांग्रांसो खालामनानै होदों होननानै आं सानो दिनै बिथांमोना बिजनीयाव बोख्लायजेनबाय गावसोरनि रावखौ गाबोन समफोर क'क्राझार बायदियाव बोख्लायगोन
समफोर नोंनि चिरां गाबोन नोंनि न'आवनो दरखङावनो मा आं उमुकसो होनना एसामिस रावजों लिरना दोननो थाखाय बिसोरो हुमखि होगोन बिसोरो दिनै गोबां माबायाव निउस पर्टेलफोरावहाय बिथांमोना माबायदि गिदिर गिदिर बुंदों एसामिस रावखौ दिनैहाय एसामिस आखर लिरिनि थाखाय हांखो लिरिनि थाखाय बिथांमोना बर' बन्स' होननाय फरायसा आफादा सुनैजों खोमोरदों होननानै माबायदि बाथ्रा बुंदों बिसोरो बैफोर बाथ्राखौ नायोब्ला जों बर'आ एसे उन्दै थाखोआवनो दंबावो जों ओइट सिडिउल होनबाय थायो जोंनि अफिसफोरावनो जोंनि जायगानि अफिसावनो बर' रावखौनो जुदि लिरनो हायाबा बे जाहैनाय नङा होननानै आं सानो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि रनजित बसुमतारी बिथांनि समाव बै समाव जायफ्रा सरकार सालायनानै थांबाय बेफोरबायदियावबो बिथांमोना गोसो होदोंना होआखैमोन बेखौ बुंनो रोंला हयथ'बा गोसो होयैनि थाखाय नै बेफोरबायदि प्रब्लेमा फैदों होननानै आंबो सानो नङामोनबा बै आवगोलनि जिथु जायफ्रा सरकार सालायनानै थांनाय बिथांमोना जुदि बेफोरबायदिनि फारसे जुदि गोसो होनायमोनब्ला जोंनि बर' रावखौनो गिबिसिन लिरनांगोन होननानै जुदि बेफोरखौबो जुदि गोसो होनायमोनबा हयथ'बा जों दिनै बर' रावजों लिरनाय साइनबर्डआ बोख्लायजानाय नङामोन होननानै आं सानो नाथाय बेफोर समावहाय बिथांमोनाबो बेफोराव सांग्रां गैयामोन दा जोंखौ गोदान सरकारा आसुआ जोंनि बर'नि रावखौ लिरना दोननो थाखाय सांग्रां खालामनानै होदों ओंखायनो जायफ्रा सरकाराव दङ बिथां प्रमद बर' सरकार बिथाङाबो बिनि फारसे बेफोरनि प्रति बा एसे नोजोर होयोब्ला मोजां जागोन नङाब्ला नोंथाङा गासैबो बिथिङावनो गुरुत्तपुर्ण सावरायनाय जादों बा बहा गुरुत्तपुर्ण सावरायनाय जादों होनबा जानाय नङा नोंथांनि बे दिल्ली थांलाय फैलाय बा बेफोरबायदि खालामनायखौ आं बारा साबजानायबो मोनाखै दिनै नोंथांनि बर' रावखौ नोंथाङा रावनि थाखायनो आन्दलनबो खालामबोदों जानांगौ नोंथाङा फरायसा आफादनिफ्रायनो UPPLआव हाबैदों हिसाबै नोंथाङा बेफोरनि फारसे साननांगौआ रासिन दायित्व दङ होननानै आं सानो दिनै रनजित बसुमतारीनि डिपार्टमेन्टनि CHD अफिसावनो CSD बे अफिसावनो दिनैहाय बर' राव लिरनाय गैया इंलिसल' मानो नाथाय बियो बै समनि बारग'नायनि दा गोदान सरकार परिबर्तन गुस्लायनाय सरकारा बेफोरबायदिखौ एसे सांग्रां होनाया मोजां बा नोजोर होनाया मोजां खारन बे सरकाराव गोरोङानो जोंनि सिन्ताधारा साननो हानाय गियानि गुनि गोरों मानसिफ्रानो गोबाङानो दंजोबो ओंखायनो बेफोरनि फारसेबो नायहोलांनाया मोजां नङाबा नोंथांमोना सेकेन्ड बारावहाय लाथिख' जाहैगोन थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखैमोन आं बेखिनिखौनो एसे लाबोदोंमोन जुदि माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनाय थाखाबाय थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामना बेवहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि